हेल' लोगोफोर गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायग्रोनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय माखासे निसाब लाना फैदों जुदि नोंथांमोना चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लोगोसे लाइक कमेन्ट खालाम दाबो दिनै माखासे निसाब जानायनि सायाव थ' गिबि निउस आपडेट हिसाबै दङ भारतारि सान्थ्रि हान्जाया मोनसे गोदान हाथियार रेखा मन्त्रि राजनाथ सिंहआ रासियानि मस्क' बे सुक्तिखौ रासियाजों खालामो भारतारि सान्थ्रिफ्रा मोननो हागोन गोदान हाथियार AK-203 राइफल मेक इन इन्डियानि जोहै 7.70 लाखनि राइफल बानायनाय जागोन होनना बुंदों नैथियाव दङ पिस्तल देखायना सानै डकाइटा सिगिनानै CSPनि खामानि मावग्रानिफ्राय लाना थाङो 4 लाख लामा ससेयाव लुथिनानै लाङो बे जाथाया जादों बाक्सानि मुसलपुर आरो निकासि लामा गेजेराव नवराज बराल मुंनि SBI CSPआव खामानि मावग्रा सुबुङा मोनाबिलि समाव CSPनिफ्राय 4 लाख फैसा दिहुनना लाबोनानै निकासि फारसे थांबाय थानाय समाव लामा गेजेराव सानै डकाइटा फैनानै पिस्तल देखायना 4 लाख फैसाखौ लाना थाङो थामथियाव दङ फेसबुक कम्पानिनि मोनसे गिदिर थांखि फेसबुक डिएक्टिभेट खालामबा मोननो हागोन फैसा मोनफ्रोम सप्तायाव मोननो हागोन अफार फेसबुकनि डिएक्टिभेट खालामब्ला 1500 रां बे खोथाखौ बुंदों FB कम्पानिनि सासे मावथिया गिबियावनो डिएक्टिभेट खालामनाय सुबुंनो 700 होनाय जागोन आरो गोबाव सम डिएक्टिभेट खालामनाय सुबुंनो होनाय जागोन 1500 बेखौ अनलि आमेरिकान नोगोरारिफोरनि थाखायल' ससियेल मिडियायाव इलेक्सन गोहोमखौ खम खालामनो थाखायनो बे थांखिखौ लादों आमेरिकाया डिएक्टिभेट खालामनाय सुबुङा इलेक्सन जोबजासिम खालामनांगोन आरो इलेक्सन जोबखांनासो एक्टिभ खालामनो मोनगोन बिसायख'थिनि ससियेल मिडियायाव गोहोम खोलैनायखौ लानानै बे थांखिखौ लादों साननैसोनि उनाव आमेरिकायाव प्रेसिडेन्ट इलेक्सनाव जागोन बेनिखायनो बे थांखिखौ लादों ब्रैथियाव दङ SBI ग्राहकफोरनि थाखाय मोजां खौरां जायफोरा लन लादों हम लन बा पार्सनेल लन बा जायखिजाया लन दानिफ्राय जायखिजाया समावनो खमायनो हागौ EMI बे खोथाखौ SBIआ मिथिहोदों मोनफ्रोम दाननि सुदनि हारखौ खमायनाय जागोन होननानै बुंदों आरो MCLRनि थाखाय 1 इयार नेनो गोनां जानाय नंला आरो अनलि 6 मान्थआवनो मोननो हागोन MCLR बे खोथाखौ बिथांमोना फोरमायदों SBIआ बाथियाव दङ मोनसे गिख्रंथाव जाथाय गंसे बास आरो ट्राकनि गेजेराव जाथाया जादों गासै फुङाव गासै 7 जन थैदोंमोन आरो 7 जन जखम जादोंमोन नाथाय बेलासि समाव आरोबाव 2 थैयो गासै 9 जन थैयो 7 जखम जाना दं बासआ पेसेन्जार लानानै उरिष्यानिफ्राय गुजरातसिम थांदोंमोन बे समावनो हरखाब ट्राकआ फैनानै एक्सिडेन्ट खालामो बे जाथाया जादों छत्तीसगढ़नि रायपुरनि केरिसेरियाव दथियाव दङ चाइनिज आर्मिया भारतारि 7 सुबुंखौ किडनेप खालामदों बे 7 सुबुङा शिकार खालामनो थांदोंमोन एक्चुअली गासै 7 थांदोंमोन दे बे 7निनो 2 बारग'बोयो 7खौ बिथांमोना हमो PLAआ चाइनास पिपल्स लिबारेशन आर्मिया किडनेप खालामो 7खौ गासै 7 जन थांदोंमोन 2 बारग'यो बे खोथाखौ टुइट खालामना फोरमायो कंग्रेस MLA निनां इरेंआ नोंथांमोना नुगोन नैबे टुइटारनि स्निथियाव जरहाटनि चन्दन नगराव सासे बर' डक्टरखौ बुथारना गालाङो JKS हमिय'पेथिक सोलोंथाइ गोजौ फरायसालियाव खामानि मावोमोन मुङा राहुल बसुमतारी डक्टरमोन बिथांखौ माखासे दुथांफ्रा भारा थानाय रुमावनो फैनानै बुथारना गालाङो आरो गंसे बाइकबो लाना थाङोनो उनाव पुलिसफोरा नुजाथियो आरो संदानो 8थियाव दङ हजाइ जिल्लायाव 2 सेप्तेम्बर खालि सासे सिख्लाखौ माखासे दुथांफ्रा लाना थाङो आखाइ आथिं खायो उनाव रेप खालामनानै राजा लामायाव हर गेजेरावनो गारना गालाङो रेप खालामनानै सासेखौ पुलिसा हमबाय मुङा ताज उद्दिन गामिया जमुना मुगनि देकेरुवा गामिनिमोन बेजों लोगोसे माखासे सुबुंफोर दंफायो होननानै मिथिनो मोननाय जादों पुलिसफोरा दा बेनि सायाव संदानगासिनो 9थियाव दङ गुवाहाटीआव फैगौ समबारखालिनि फुंनि 5 रिंगानिफ्राय पेट्रल पाम्पफोरा बन्द थागोन होननानै NEIPDA ग्रेटार गुवाहाटी खोन्दोआ फोसावदों पेट्रल पाम्पफोरा कामरुप मेट्र' आरो कामरुपआव बन्द थागोन डिलारआ पेट्रल पाम्पफोरखौ नेवसिनायनि अजद दैखांदों बिथांमोना 10थियाव दङ गुवाहाटीनि श्रीमन्त शंकरदेव कलाक्षेत्रआव दिनै फोरोंगिरि सानजों लोब्बा लाखिनानै आसाम सोरखारा खुंनाय जथुम्मायाव बर' बिजों आरो गुबुन ट्राइबेल रावनि आलादा बिथोनगिरिखौ बेखेवदों नोंथांमोना नैबे सागराव नुनो मोन्दों बेखेवनायखौ 11 दङ दिनै प्रमिला रानी मन्थ्रिया बिथाङा माखासे बिबुंथि लाखियो BTC ओनसोलनि बायजोआव थानाय बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल दाफुंनायनि बिलनि बागै सोंथि दैखांनायाव मन्थ्रि बिथाङा फोरमायोदि गोलाव समनि दाबि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि दाबिखौ बिथाङानो गिबि बिधानसभायाव दाबि दैखांदोंमोन नाथाय हरखाबै दिनै सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लायादि BTRआव थागोन ना गाव खुंथाय परिषदआव थागोन गोनो गोथो जेंनानि थाखाय आसामनि बिधानसभानि जथुम्मायाव बिलआ पास जायाखैसो होननानै बुङो आरो फैगौ समाव बिलखौ पास खालामगोन होनना बिथाङा रोखा बुंथियो बे खोथाखौ बिथाङा मोनसे दिनैनि जिहेतु फोरोंगिरि सान बेजों लोब्बा लाखिनानै बिथाङा फोरमायो क'क्राझार हिनजावसा गेजेर फरायसालियाव 12 दङ सुनिबारखालि चीन आरो भारतनि रैखाथि मन्थ्रि हान्जाया सावरायनायनि उनाव चीनआ बुङोदि लादाखआव सोमजिनाय दाङाबाजिया भारतनि थाखायसो जादों चीनआ 1 इन्सिबो हाबो
CNC-आबो भारतनो हगारना होनाय जानाय नङा होननानै बिथाङा बुङो। बेनि फिननायखौ होयो भारतआबो। चीनआ बेफोरबायदि बुंथिनायनि उनावनो भारतनि रैखाथि मन्थ्रि हान्जाया फोरमायोदि चीनआ सिगांसिन सिमाखौ नारसिननो नाजानायनि थाखायसो आरो सिमानि नेमखौ सेफायनायनि जाहोनावसो भारतआ बिदि खालामनो गोनां जादों होननानै फोरमायो। रैखाथि मन्थ्रि सावराय हान्जाया बुङो दि गंनैबो हादरा बे सिमानि सायाव आरोबाव सावरायलायनांगौ जाहाथे खेबसेयैनो बे दाङाबाजि जोबनानै थाङो। बे सावरायनाया मस्क' मिरु रैखाथि मन्थ्रि राजनाथ सिं आरो बिथांनि हानजा आरो चीननि रैखाथि मन्थ्रि वे फेंनि गेजेराव जादोंमोन। जिथामा दङ आसामाव 29 नभेम्बरनि सिगां मोननै समस्तियाव जागोन बाय इलेक्शन शिबसागर आरो राङापारा बे मोननै समस्तियाव। 14 दङ आसामनि बारग' CM प्रफुल्ल कुमार महन्त हरखाब लोमजाना मेडिकेलाव थिसनदों। मैया डाउनटाउन मेडिकेलाव थिसनदों गुवाहाटीनि। थ' बिथांखौ ICU दोननाय जाबाय। थ' बिथांखौ मेडिकेलाव थिसनबाय गुवाहाटीनि डाउनटाउन हस्पिटालाव। थ' दिनैनि भिडिअ सेनसै आरो मोनसे भिडिअ दंमोन माने लिरनाय जायाखिसै मोनसे भाइरेल भिडिअ जादों माने साबोननि गेजेरजों 34 ना मा लाखनि मोनसे भिडिअ भाइरेल जादों दा बेखौ पुलिसा हमबाय। थ' दिनैनि भिडिअ एसेनोसै भिडिअखौ मोजां मोनो लाइक कमेन्ट खालामदो एसेनोसै।